दिनै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि गायसनथाय सानखौ मेहेरगोनां फालिदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इउबिपिअ नि गायसनथाय सानखौ फालिनाय हाबाफारिया दिनै फुंनि 9 रिंगानिफ्रायनो जागायजेनदों। गलाघाट जिल्ला सिसुफारि ओनसोलनि सिङाव थानाय थेलिसाल गामिनि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इउबिपिअ नि गायसनथाय सानखौ गोबां दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोन्दों। दिनैनि बे हाबाफारियाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गोबां रायजो राजा आरो आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि गायसन सान, बे गायसन सानखौ प्रत्येक बोसोरावनो जोङो मिरुयै बबेबा मोनसे जिल्लानि सिङाव जों फालिबाय थाबोदों। देग्लायबो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि गायसन सानखौ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे थेलिसालाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों। इतिमध्ये जोंना माखासे हाबाफारि जालांबाय। सेथि हाबाफारियाव फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि उनाव मुंख्लंफोरनिसिम दाहा फोरमायनाय एबा बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जोंना जानानै थांदों। जोङो थांनाय बोसोरनिफ्राय मोनसे हाबाफारि लादों जे जायफोर जिल्लायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोर दङ, बे जिल्ला आफादफोरनि बेन्दोङाव थानाय जोंनि मिरुनि बेन्दोङाव थानाय गासैबो जिल्लाफ्राव जोङो रोंगौसा फरायसाफोरखौ सायख'नानै जे बरायनाय हाबाफारि बेखौ लादों। एबारबो जोङो बरायदों। बिसेसके बर' बिजोंनि 10 मेट्रिक आनजादनि उथ्रिनाय फरायसा, बिनि उनाव बर' फरायसा नाथाय गुबुन बिजोङाव फरायनाय बेबायदि 10 आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनाय 10 फरायसाफोरखौ जोङो दिनै नैबे जोंनि गायसन सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बरायदों। बेनि उनाव जोंहा मोनसे गेवलां मेल दसे उनाव जागोन। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बिटिआरनि मानगोनां बुंथिगिरि खाथिराम बर' बिथाङा गाहाय आलासि महरै थागोन। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङा जोंनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि जर'खा आलासिमोन। बिथाङा जोंजों बाहागो लादों। आरो बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां डिपुटि CEM रमिअ नार्जारि बिथाङा जोंनि गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन। आरो सरुबुथार समस्तिनि मानगोनां MLA बिश्वजित फुकन बिथाङा जोंजों बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। नायदो जे बबेबा मोनसे हारिनि मावनां हाबाया थि जाया, प्रब्लेमा गोदान गोदान सोमजियो। आरो बे प्रब्लेमफोरखौ एबा बे समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय गोबां एजेन्डाफोर लानो गोनां जायो। दिनैनिफ्राय 15 बोसोर सिगां बा 20 बोसोर सिगां बर'निया जिफोर जाथाया बर'नि मैखोम प्रब्लेममोन, बेफोर हयथ' दिनै नंला। दिनै आखौ दस्रा प्रब्लेम क्रिएट जाबाय। थ' ओंखायनो आङो बुंनो थाङो जे खौसेथि बर' सुबुं आफादाबो जि समाव जों दाजादोंमोन 2014 मायथाइयाव, बे समनि जि थासारि आरो बे समनि बर'फोरनि मावनांगौ हाबानि जि डिमान्ड, बे डिमान्डआ दिनै 10 बोसोरनि उनाव एसे सोलायफैदों। खारन बर'नि मोनसे एकर्ड गेजेराव जानानै थांबाय 2020 मायथाइयाव। बे एकर्डनि उनाव बर'नि जाथि गठननि आरो जाथि प्रक्रियानि मावनां हाबाफ्रा जुदा जुदा जादों। थ' बे टटेल हाबाफारिफोरखौ सेबखांनानै मावनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो अरायसम रेडि। बिसेसके आसाम सोरखारा जिखिनि खामानिखौ मावनानै होनांगौ बा भारत सोरखारा जिखिनि खामानिखौ मावनानै होनांगौ एकर्ड बायदियै बिथांमोना मावनानै होआखै जों बुंनांगोन। जे माखासे हाबाफारिखौ मावबाय, जेरै हमनानै ला बर'नि मोनसे काउन्सिल BKWSC बेखौ जोनोम होबाय। खिन्थु जोनोम होनायानो जथेस्थ' नङा। जोनोम होनायनि उनावबो माखासे हाबाफारिफोर थायो। जेरै गामिखौ जोंना नटिफाइड होनानै समस्ति दानानै इलेक्सन प्रक्रियासिम लांनानै बेखौ गोजोर मोनसे सोरखार दानाय, जि समावनाखि जोंहा मोनसे गोहो गोनां एबा इलेक्टेड बडि फैगोन, बे समा एसे गोबाव दंबावो। दा ओंखायनो जों जोंनिफ्राय आसाम सोरखारनि सायाव खुद्रिनायखौ जों देखायबाय थादों। थ' जोनोमल' होदों जायाखै। दिनै गोबाङा गोबां प्रश्न खालामदों, जोंहा फान्ड गैया। गोबाङा सानो रायजो राजाफ्रा जे BKWSCआ मोनसे आबुं सरखार आरो बिथांमोनहा मोनसे फान्ड दङ मिसिं अट'नमास काउन्सिल बायदि। जोंहा खिन्थु रां बावजा गैया। जोङो मा मोनदों? फाइनान्सियेल एड। बे फाइनान्सियेल एडआ 13.5 crore। खिन्थु जोङो एरियाखौ नाय, मिसिं अट'नमास काउन्सिल होननानै बुङोबा 4-4 जिल्ला। खिन्थु जोंनि जि BKWSC 22टा जिल्ला, तो एरियाफ्रा
गोबां ओंखायनो जों जोंनिफ्राय होनबाय थादों आसाम सरकारखौ जे बेल' जों जाया बे फाइनान्सियेल एडजों जों थाबाय थानो हाया जोंनो मोनसे बाजेट नांगौ आरो बाजेट नांगौबा समस्ति गठना जाथारनांगोन भिलेज नटिफाइडआ जाथारनांगोन बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों सोलोंथाइनि बादै जोङो जिल्ला आफाद जोंनि आन्चलिक आफादफ्रा खामानि मावबाय थादों जों मेरु आफादाबो खामानि मावबाय थादों बिसेसके 6.3 नि जि डिमान्ड दिनैनि तारिखाव बुंनो थाङोबा बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जिबायदि खामानि मावगासिनो दङ खौसेथि बर' सुबुं आफादाबो जों मावगासिनो दङ खिन्थु टेकनिकेल माखासे उसुबिदानि थाखाय जोङो दिनैसिमहालागै जोंनिफ्राय थांनाय समफ्राव खौसेथि बर' सुबुं आफादा जेरैबायदि मुभमेन्टनि खामानिफोर लादोंमोन हाबाफारिफोर लादोंमोन जों बेखौ लायाखै खिन्थु जोङो जोंनिफ्राय बुंगोन आसाम सरकारखौ जोङो दा बुंदों जिहेतु जोङो नोंथांमोननि सायाव बिसास लाखिनानै दङ गतिके जोंनि बिसासखौ बायनो दाहो आरो जोंखौ धैर्यनि परीक्षा नायबाय थानाङा जों आसाम सरकारखौ होनबाय थादों धैर्यनि परीक्षा जोंखौ लाबाय थानाङा जोङो फिसा फिसा हाबाफारि 500-600 गानि स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आसाम सरकारा बेखौनो खालामा बिनि अनगायै नायदो फरेस्ट राइट एक्ट जिथु एक्टआ मावजाथारनांगौ भारत सरकारनि गुबुन गुबुन जायगायाव मावबाय बेखौ मानो मावा फिसा खामानि भिलेज नटिफाइड खालामना होनाया फिसा खामानि मानो मावा नैबेफोरखौ लानानै जोंनिफ्रायबो बोराबनाया दङ खुद्रिनाया दङ जोङो आसाम सरकारखौ स्पष्ट होनदों बेबायदि नीतियाव थांबाय थायोबा जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादा गाबोन समफोर जोंनि नीतिखौ सोलायनानै आलादा रोखोमै जोंबो खामानि मावनो गोनां जागोन आरो बेबायदि खामानि मावनो गोनां जायोबा खिन्थु बिनि दाया आसाम सरकारानो जागोन 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन